गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनै आङो गिबिसिनथारावनो सावरायनो आखायाव लादों नैबे मोननै सावगारिनि सायावहाय। नोंथांमोना बे सावगारिखौ हयथ' नुखाबाय, आङो दुखुबो मोनदों सावगारिखौ नायनानै। नैथियावहाय आङो प्रहलाद ब्रह्मनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। थामथियाव आङो रिन्जय बर'नि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर। बे समाव रायजो राजा नोंथांमोना इन्ट्र'आवबो नुखाबाय प्रहलाद ब्रह्मनि भिडिअ आरो रिन्जय बर'नि भिडिअ ससे ना। दा बिनि बेलायावनो आङो बिसोरनि भिडिअखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर, आं जे गोसोआव सानदों। जों गिबिसिनथारावनो बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारी साहाब आरो सासे बामोन, बे सानैनि गेजेरावहाय आङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन। दा सावगारिखौ नोंथांमोना नायखादों। मोनसेया जाहैबाय बेयावबो बिपिएफनि सीएमखौहाय गाहायसिनाव दोननाय, आरो गुबुन मोनसे गाहायावनिखौ नायदो नोंसोरो, बेयावथ' एकदमबारे बिपिएफनि सीएमखौहाय मान गैयै खालामखानाय जोङो नुखादों रायजोफोर। बिटिसिआ थारैनो सोरजोंबा सलायजादों, बेखौ रोखा दिनैनि समावहाय जोङो नुनो मोनो। दा बेफोरखौ नायनानैनो आङो सिन्था खालामहरदों, नैबे 5 बोसोरावहाय बिटिसि सरकारनि सीएम मिस्टार महिलारी साहाबा गाव हास्थायनाय मथे खामानिखौ मावनो हागोन ना हाया। जों नुगासिनो दङ रायजोफोर, नैबे जे फैबाय थानाय विधानसभा इलेक्शन, नैबे इलेक्शनसिमल' हयथ' बिपिएफ पार्टिखौहाय बिजेपि पार्टिया माने बजबगासिनो दङ। हयथ' बिजेपि पार्टी जुदि देरहायोब्ला, बिपिएफआ जुदि जेननोब्लाबो आरो देरहायोब्लाबो हयथ' बिपिएफ पार्टिखौहाय बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो माखासे मावनो गोनां खामानिखौहाय फुस्लायनानैहाय हमथानानै लाखिगोन। मानोना बिपिएफनि सीएमखौहाय बुरखायनो गोरलै, फैसा होनानैनो बुरखायनो गोरलै रायजोफोर। बेस्रा बिपिएफ पार्टिनि सीएमआ बाथौ रिजर्टआवहाय खामानि मावनाय, रेस्टुरेन्टआवहाय खामानि मावनाय मानसिफोरनि दान बान्थाखौनो होनो हायै जाबायमोन। आं खोनानाय मथेब्ला दै रायजोफोर, बेसेबां सैथो आं मिथिया, नाथाय आं खोनानाय मथेब्ला बे बाथौ रिजर्टआवहाय खामानि मावनाय, रेस्टुरेन्टआवहाय जायफ्रा खामानि मावदों बिसोरखौहाय एसे एनैल' हरनानैहाय बिसोरो मानो सोलिबाय थादोंमोन होननानैहाय आङो मिथिनो मोनदों। दान बान्थाबो होजोबनो हायाखैमोन, सोरबा सोरबायाथ' ओंखारदों, आं बेखौ मिथिदों रायजोफोर। दा देरहानायनि उनावहाय हयथ' बे इउपिपिएल पार्टिनि गालांनाय फैसाखौनो सुफुंजोबबायबो जानो हागौ, आरो अनसुंथाइ जेसेबांनाखि होदों बियो गासैबो गालांनाय फैसा रायजोफोर। अब्लाबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेखौहाय खुनु बद्दाखौनो मोनाखै। आरो आं मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों। नैबेयावहाय कनस्ट्राक्शना सोलिगासिनो दङ, ब्रिज कनस्ट्राक्शन। दा बेखौहाय बुंदों जाहैबाय सासे मानसिया, बिपिएफ पार्टिया बेखौ मावबाय, बिपिएफ पार्टिया लाबोनानै होफैबाय। दा आङो एसे सिन्था खालामदों, मावनायनि थाखाय आं जेबो गाज्रि मोनाखै, आं जोबोद मोजां मोनदों। बेयावबो गंसे ब्रिज नांगौ, मानोना बेंटल बाजारा बे अग्रिजोंहाय सिदा जायो। दा बेजोंसो बांसिन मानसिया थांलाय फैलाय खालामो। बेखौहाय बानायनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय आंनि साननाय मथेब्ला बे ब्रिजआ प्रिभियासलि इउपिपिएलनि समावहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय सेंसन जाखानाय नामा होननानै आं सानदों रायजोफोर। मानो आं सानदों मिथिगौना? बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारी साहाबा दासिमबो बुंगासिनो दङ बेयो मोनसेबो स्किम गोदान दासिमबो जायाखै। अब्ला माबोरै बुंखो बेखौहाय बिपिएफनि हाग्रामा महिलारी सारनि अननायाव जोङो बेखौहाय दिनै गायसननो मोनबाय, मावजेनबाय होननानैहाय सासे इउटुबारा माबोरै बुंखो रायजोफोर? नंखाय बाखाय इसिबां फोलानानैहाय थगायनानै होनो नाङा। जायहा रेल खोथा बेफोरखौहाय फोरमायनानै हो ससियेल मिडियायावहाय। आंनि साननाय मथेब्ला नंगौब्लालाय नंगौसै, बेखौहाय आं जेबो बुंला, मोजांनि बाथ्रा नंगौब्लालाय। नाथाय जेरैबायदि बिपिएफनि सीएमआ बुंदों दासिमबो आङो मोनसेबो स्किम लाबोनो हाथ'नाय जायाखै आरो लाबोथ'वाखै। जाखिनि पेथा हास'दों बे गासैबो इउपिपिएलनि सरकारनियावनो सेंसन जाखानायखा होननानैहाय
बिथाङा फोरमायदों। अब्ला बे खाम्फा गायसननाय नोंथांमोना नुदोंना? बेवहाय पस्ट बानायबायानो 9था पस्ट। दा बे पस्ट बानायनाया अब्ला सोरनि समावहाय सेंसन जानाय? एसे सोरबा मिथियोब्ला खोन्थाना हरनाय रायजोफोर। दानिया फैदो नैथियाव नैबे मोननै सावगारिखौ नायदो रायजो राजा नोंथांमोन, इउपिपिएलनि आरो बिपिएफनि। दा बिसोर मोननै सावगारिखौ लानानै प्रहलाद ब्रह्मआ गिखांनाय मोनदों नामा? रायजोफोर, प्रहलाद ब्रह्मनि गोसोआवहाय दाउ दङ नामा बिपिएफ पार्टिया जेनगोन होननानै? आरो बाहाय नैबे जाहैबाय एमएलए इलेक्सन। 5 बोसोरा नोंसिनिनो सरकारखा, बेयाव नोंसिनि सरकारा बाया, नंगौना नङा रायजोफोर? दा एमएलए खौ हमथाना लाखिनांगौआसो माने माखासे बाथ्रा जानानै फैदों। दिनै इउपिपिएल पार्टिया जुदि नैबे दानि एमएलए इलेक्सनावहाय मोन 15था बियामावबो 15 जन एमएलए खौ जुदि हमथाना लाखियोब्ला अब्लासो बिपिएफ पार्टिया फैबाय थानाय 2029 मायथाइनि उनाव जे काउन्सिल इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेयावहाय गोग्लैहैगोन। सरकारा नोंसिनिनोखा, 5 बोसोरा बिपिएफ पार्टिनिनो सरकारखा। नाथाय एमएलए खौ जुदि हमथानानै लाखिफिननो रोङाब्ला अब्ला एमएलए पार्टि बिपिएफ पार्टिया निश्चय गोग्लैगोन, बेखौहाय सिन्था खालामखा रायजोफोर। ना मा बुङो? ना आं नंखाय बुंदों नामा रायजो राजा नोंथां? दिनै इउपिपिएल पार्टियाबो बे समाव जुदि एमएलए खौ हमथाना लाखिनो हायो अब्ला फैबाय थानाय समावहाय ओरैबायदि स्ट्रं जाहैगोन बिसोर। हयथ' प्रहलाद ब्रह्मआ गिदों बे मोननै सावगारिखौ नायनानै, संख्याल' बेवहाय संख्याल' प्रहलाद ब्रह्म भाई, एकमात्र बेवहाय मानसिल' सुबुं गौमा दङ। भटखौलाय नोंसोरनो होखागोन ना बिसोरो, माखौथो जेंगासिदों हा? ना मा बुङो रायजोफोर? दा एमएलए सायख'नांगौआ इउपिपिएल नि दायित्व। बिपिएफ पार्टिया हमथाना लाखिनो हायो ना हाया बेयो बिपिएफ नि सायावसै। सुबुं अनजिमाखौ नायनानै हयथ' प्रहलाद ब्रह्मआ गिदों जानो हागौ, बेनिखायनो इउपिपिएल पार्टिनि माखासे इएम एमसिएलएफोरखौहाय डिमान्ड खालामदों, हाबजानो लुबैदों, जायखौहाय प्रहलाद ब्रह्मआ नाम मुंख'दों, राकेश ब्रह्म, दावबायसा बर', खाम्फा बरगयारी सार, बिथांमोनखौहाय प्रहलाद ब्रह्मआ दिनैनि समावहाय बिपिएफआव फैजानो लुबैनाय जोङो खोनानो मोनदों। मान सन्मान गैयै जायो प्रहलाद ब्रह्म, सरकारानो नोंसिनो माब्रैथो गुबुन पार्टिनि मानसिफोरखौलाय नोंसोरलाय लिंहरखो लासिं सिंलाय हा? ना माबा गोहो गैला नामा बिपिएफ पार्टिया नैबे 4 दानसिमावनो? जों बेखौसो नुबाय उनावलाय रायजोफोर। बे समाव रिन्जय बर'आ बुंदों जे 2 लाख रांनि सायावहाय बाथ्रा बुंदों। सोरबा जुदि न'खरसेयावनो साबाया मोनदोंब्ला अब्ला बेखौहाय जोङो फैसाखौ लाबोफिननानै गुबुननो हरनाय जागोननो, जिबनावबो हाया रायजोफोर। बेबायदि खामानि मावनो जिबनावबो हाया। एकाउन्टआव हाबनाय फैसाखौहाय बिनानै लाबोफिननानै गुबुननो होगोन, बे माब्लाबाबो जानो हाया आरो बियो गनायजाथावबो नंखाया रायजोफोर। आरो रिन्जय बर' नोंथाङाथ' बुंखादोंआनो बिपिएफ पार्टिया बाया। माब्रै बायनांगौ बिपिएफ पार्टियालाय? 5 बोसोरनि जेराव बिपिएफ पार्टिया सरकार दाखादोंखा रायजोफोर। बिसोरो एमएलए जेनब्लाबो देरहाब्लाबो बे बिपिएफ पार्टिया थाथ'खागोनखा 5 बोसोरा। माब्रैथो बायनांगौ? दिनै बयबो मिथिगौ रिन्जय बर' नोंथांमोनखौहाय, बिपिएफ पार्टिया थाखा फैसानि थाखाय मा होनो रायजो राजाफोरखौहाय थगायगासिनो दङ। 2 लाख राङाबो लाइमोनफोरनि थाखायसोमोन, नाथाय जोङो नुनो मोनबाय सोरबा हाबा जाखानाय, बैसो जाखानाय बेफोरनि थाखायसो होदों। आरो जाय मानसिया 2 लाख रां लाबाय बिसोरो माब्लाबाबो स्किमबो मोना, माब्लाबाबो बिसोरो लन फन मोननाय नङा। बेखौहाय रिन्जय बर'आ क्लियारलि बुंनाय जों खोनादों। आरो रिन्जय बर'ल' नङा, गुबुन मानसिया बुंदों। रिन्जय बर'निफ्राय आं खोनायाखै, सासे मानसिया बेबायदि क्लियारलि बुंदों, जायफ्रा 2 लाख रां लाबाय बिसोरो साख्रि गैयैनि थाखाय बिसोरनो होनाय जादों। 2 लाख रांल'खौलाय मा खालामोलै रायजोफोर? 2 लाख रांजोंहाय नोंथाङालाय मा बिजनेस मावनांगौ जाखो दे हा? बे 2 लाख रांखौ लानानैनो इसेबां दुगा। आरो बे 2 लाख राङाथ' इउपिपिएल नि पार्टिनि गालांनानै होनाय, बिसोरा फैसाया बिपिएफ पार्टिनि
गोदान स्किमा एप्रिल दाननि उनावसो जागोन होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। अब्ला माब्रै दालां गायसननो पस्ट बानायजेननो हानांगौ जाखो? थोद बिदि जायो नामा? इउटुबार्सफ्रा बिपिएफ पार्टिनिया गुदि बिजौ सिन्था खालामाजासे बुजियालासे ओरैनो भिडिअ बानायो। आंथ' लाजिनाय मोनो रायजोफोर। आं नंखाय माब्लाबाबो भिडिअ बानायफेरा। आरो जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो। आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो रायजो राजाफोरनिफ्राय। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।